Buskang September masa jas kapan Maharashtra bisi election nung sinai. Amraga sini hani bupakran se hambai. Bupakrano hambai. Bupakrano hambai. Maharashtra bisi jas kapan Buskang September masa bisi election nung sinai. Amraga sini hani bupakrano hambai. Hani bupakrano hambai. Hambai. Bupakrano hambai. Bupakrano hambai. Buskang September masa jas kapan sini bisi election nung sinai. Blackena hambai, जों दिनै ब्लेकनो टंटकजाक तामनेके जों साइमानो जिनि हानि बुबाग्रा जिनि माया गोनां जिनि बुबाग्रानि बिसिंतै बतिनि सुप्रीम कोर्ट आफ्टर लंग टाइम 10 बछरनि यागुलो जिनि हानि बुबाग्रा बिनि लक्ष लक्ष रां थिबै बतिनि हाई कोर्ट থেকে सुप्रीम कोर्ट जरा बतिनि बिनि रां बाय दिनै बिसि इलेक्शन आफ्टर 10 बছर इंया उन्दै दंमानो बतिनि केस फाइल खायै दिनै अ गोथार सालो दिनै बुबाग्रानि बिसिंतै दिनै बिसि इलेक्शन बुस्कां सेप्टेम्बर मासनि बिसिङनो मा खायसिनाय हिनै दिनै सुप्रीम कोर्ट रायरि रिखा अमनतयै जों दिनै 27 कल्याणपुर विधानसभा बिसिंगो क्लाइजाक जिनि जत जिनि वारियर्स रकबाय जिनि बिसिनि चेयरमैन रकबाय जिनि बुरिबदल रकबाय जिनि टीडब्ल्यू रकबाय जिनि वाइट केप रकबाय जों ताबुक बुबाग्रानि जेटा उइनिं मानो सुप्रीम कोर्ट न हयते जों बिसि इलेक्शन खायनायनि बागै जे अंगै दंमानो जिनि बुबाग्रानो जों दिनै हामबाय मारियो ताय जों बनो थैंकफुल मारियो जों मनि बागै जों ताबुक जिनि हानि बुबाग्रानो जों ताबुक जों बनो हामबारियो जों ताबुक हामबारिले जों ताबुक खायना बागै थांगै दङ जतना हामबाय